हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आं सानसेनि गोनां रादाबफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि बाटनाव थुनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादा मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। शुक्रबारखालि बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि नब्लां फुंनि 10 रिंगानिफ्राय बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव बरमा दखरा एबसुआ दखरा आफादनि बेन्दोंनि बर' बिजोङाव फरायनानै जायफोर देग्लायनि 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादखौ सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हाबाय, लोगोसे एचएस आनजादाव जायफोर बर' फरायसाफोरा सेथि मासि आवग्रिनो हाबाय, बैफोर जाफुंसार फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि जोथोन लागिरि बिथांमोनखौ मान बावनायजों लोगोसे बरायनाय जायो। मैयानि बे बरायनाय हाबाफारियाव बरमा दखरा एबसुआ मेट्रिक आनजादाव सा 23, एचएस आनजादनि साइन्स आयदायाव सा 16, आर्टस आयदायाव सा 20 आरो कमार्स आयदायाव सासे उथ्रिसार फरायसाफोरखौ बरायनाय जायो। गुबुन फारसे बरमा गुदि बर' थुनलाइ आफादा गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव बर' बिजोंजों मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय जाफुंसार फरायसाफोरखौ टप 10 सायख'नानै मान बावनाय जायो। बे मान बावनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै नुजाथिफैनो हानाय फरायसा आरो जोथोन लागिरिफोरखौ थांखिनानै बेसेन गोसा बिबुंथि होयो। मैयानि बे बरायनाय हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारी, बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि दुलाल स्वर्गियारी आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि देवबार रामसियारि बिथांमोनजों लोगोसे बरमा ओनसोलनि फरायसालिमाफोरनि गाहाय फोरोंगिरि गोरायुं बिथांमोनाबो बाहागो लायो। बे बरायनाय हाबाफारियावनो मुसलपुर फरायसालिमानि बिबुंगोरा प्रान्जल ब्रह्मआ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो। क'क्राझाराव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। नखरसेनिनो सानै सुबुङा दैयाव गब'नानै थैदों। क'क्राझार जिल्ला सेसापानियाव बिफा आरो फिसाज्लाया फुख्रियाव गब'नानै जिउ गोमाबाय। बिफानि मुङा राजाराम नार्जारी 45 बोसोर बैसोनि आरो फिसाज्लाया खोरोमजित नार्जारी 7 बोसोर बैसोनि। बिफा राजाराम नार्जारीया सासे काट मिस्ट्रिमोन आरो फिसाज्ला खोरोमजित नार्जारीया थाखो सेआव फरायबाय थानाय सासे फरायसामोन। फोरमायनाय बादिब्ला बिफा फिसा सानैबो सेन साना फैखांनानै गावसोरनि न' खाथिनि फुख्रियाव आथिं आखाइ सुनो थांनायावनो गादलुननानै फुख्रियाव गोग्लैलाङो। गिबियाव फिसाज्लाया गोग्लैलाङो, बिनि उनाव फिसाज्लाखौ रैखा खालामनो बिफाया थांनायाव सानैबो गब'नानै जिउ गोमानो गोनां जायो। जायखौ गामिनि सुबुंफोरा खौरां मोननानै हाखु दाखु रैखा खालामनो नागिरदोंमोनब्लाबो हानाय जायासै। गिबियाव बिफानि गोथै सह' आरो उनाव फिसाज्लानि गोथै सह'खौ गामिनि सुबुंफोरा बोखांनो हायो। रागाजोंनो सासे फिसाज्लाया मोनसे गिख्रंथाव जाथाय खालामबाय। सनितपुर जिल्लानि राङापारायाव बृहस्पतिबारै हराव मोनसे मुगैथाव बुथारनाय जाथाय जानानै थाङो। सासे फिसाज्लायानो गावनि जोनोमगिरि बिमाखौ बुथारो। बे मुगैथाव जाथाया सनितपुर जिल्लानि राङापारानि लाइदांपारायाव जादों। फोरमायनाय बादिब्ला बृहस्पतिबारै हरनि समाव बिमा मन्जु नार्जारी आरो फिसाज्ला मंगलसिं नार्जारीनि गेजेराव माबा बाथ्राखौ लानानै बाथ्रा सेलायनाय नांज्लायनाय सोमजिदोंमोन। बै समावनो फिसाज्लाया रागाजोंनो साखाथियाव थानाय थरसे औवाजों बिमानि खर'आव बुनानै होयो। जाउनाव जायगायावनो बिमा मन्जु नार्जारीया जिउ गोमायो। बिमाखौ बुथारखांनानै दायनिगिरि मंगलसिं नार्जारीया खारखोमानानै थायो। हरनि समावनो राङापारानि पुलिसआ जाथायखौ खौरां मोननानै गामियाव नुजाहैनानै गोथै सह'खौ बोखाङो। मख'नो गोनांदि दायनिगिरि मंगलसिं नार्जारीखौ मैया शुक्रबारनि फुं समाव पुलिस बिफाना हमनो हायो। फोरमायनाय बादिब्ला फिसाज्लाया जौ लोंनानै जेब्लाबो नखराव दावराव दावसि खालामोमोन। बे जाथायनि सायाव राङापारा थानानि पुलिसआ 37/24 नम्बरनि केसखौ रेजिस्टार खालामनानै संदाननायखौ जागायबाय। पुलिसनि आखायाव मोसौ सिखावनि गें। पुलिस बिफाननि मोनसे जाफुंसारनाय। बङाइगाव जिल्लानि अभयापुरियाव बङाइगाव पुलिसआ सिग्रोमनानै 7 मोसौ सिखावफोरखौ हमनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै बृहस्पतिबारनि हराव बङाइगाव पुलिसआ सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायावनो मोसौ खावग्रा सिखावनि गेंखौ हमनो हायो। हमजानाय मोसौ सिखावफोरा जाबाय आबु सामा, मबिनुर रहमान, शाहिनुर इस्लाम, गुलाम आसमानी आरो सिकन्दर बादशाह। बिसोरजोंनो लोगोसे मोसौ खावनायाव बाहायग्रा गंनै खबब्रै साखानि गारिखौबो बोखांनो हायो। मख'नो गोनांदि थांनाय दानफोराव बङाइगाव जिल्लानि गोबांथार ओनसोलाव मोसौ खावनाय जाथाया बांगासिनो दंमोन। हमजानाय मोसौ सिखावफोरखौ पुलिस बिफाना गोबांथार मिथिबावनो थाखाय सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।